gayau berakap di mana ngai baje gayau. Nuklah serlabo nak buat huwa muzangan nuklah habala kala. Arbi entertainment kuah kotor munba neri hasigerange. Kira क्या बोला तूने? आयो एन्टारटेनमेन्टनि बिसिनि थाखायनो आङो बेबायदि भाइरेल जाबाय थस एथ'ग्राब भाइरेल जाबायना आङो लाजिनायसो मोनबाय आं ससियेल मिडियायावनो होजोबथारबाय आंखौ भाइरेल खालामजोबथारबाय मानसिफ्रा आयौ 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 लाजिनायसो मोनथारबाय आङो मा मोखाङै आं दिन्थिबावनांगौ दे पाब्लिकफोरनि सिगाङाव थस खालि जेरावबो आंनिनो नाम भुमिका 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 आयौ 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 थस नै एन्टारटेनमेन्टनि फनसो फैदों माथो र' बेखौनो देन होनसै आं हेलौ हेल' अहाय दङ भुमिका रानि बबेहाय दं आं नेगासिनो बे थिंख्लां बिफां लामायाव नों फैदोल' ए दे आं थांगासिनो दं दे जागोन दे थाङां बेहाय र' बेखौनो देन दिनै नागारथारा आङो फैथोंल' सैमा बायदि होफुंखागोन आं बेखौ बिनि थाखायनो गासिबो भाइरेल जाजोबदोंथ' नोंनि बिसिनि थाखायनो भाइरेल जाजोबदों आङो थोंल' र' बेखौ औ मासि दं औ बिसि गोसोम नोंनियालाय माखै नोङो मबाइलाव मा सिस्टेम भाइरेल जाजोब्बाय आङो नोंनि बिसिनि थाखायनो आं गासिबो बोरै बोरै नाय भाइरेल जाजोब्बाय नै आङो आं नुवाखैथ' लाय नायाखैनो दिन्थिबाय आङो लाय बेफोर मा लाजिनायसो मोनबाय आं मा मोखां दिन्थिहैबावनांगौ आं न'आव दाबानो नुयो बोलाबानो नुयो नुवाखै नों बिसिनि थाखायनो जादों बे गासिबो नोंनो बिसिनि सिगाङाव भुमिकाखौ लायनोसै आं होननाया नोंनो नङा होमबा नोंनिबो दाय दं नोंनो नांदाया नोंनो खालामग्रोदों फार्स्टआवनो नोंनो आंनि हिन्जावखौ बुद्रुनो मानो होननानै बुंदों नोंनो बिनि थाखायनोथ' बेबायदि जालाजोब्बाय भाइरेल जालाजोब्बाय हा नोंनिबो दाय दं बिसिनि सिगाङाव आं भुमिकाखौ लायनोसै होननाया नोंनो भाइरेल खालामग्रोदों आं माला भाइरेल खालामा आं भाइरेल खालामाखै नोंनो भाइरेल खालामदों ससियेल मिडियायाव नोंनो भाइरेल खालामदों नोंखौनो माथो बयबो बुंदों जे नोंनिनो गासिबो फटक दंजोबो नोंनो माथो हटेलाव फटक लालायलायदों आंजों नोंनो फटक लानो थिनबाय नालाय लाखागोन नामा आं माला नोंजों फटक लाया बेखौ नुवाखै नों ससियेल मिडियायाव मा सिस्टेम हगारजोब्बाय बे मोनसे फटकखौनो भाइरेल खालामजोब्बाय नै नायनोबा नोंथ' मानो आंनि हिन्जावखौ सिगाङाव बुंग्रोआ आंनि हिन्जावखौलाय माथो नों सिगां रायग्रा बुद्रुनो मानो होननाया नों आंनि हिन्जावखौ मानो बिदि बुङा नोङो माथो दा माथो जाखो ससियेल मिडियायाव हगारजोब्बाय दा नोंनि बिसियासो फार्स्ट बुंहरदों आंनि फिसाइजों मानो बेरायो सेल्फि लायो मानो होननानै ओंखायनो आं रागा जोंना बुंहरदों बेबायदिबा ओरैनोसो मोजां मोनोमोन आं नोंखौ थांगलै नोङो बिदिब्ला आं नोंखौ नांला दिनैनिफ्राय ब्रेकआप आंथ' मोजां मोनखायामोन नोंहासो मोजां मोनो होनबाय थादों बिसिनि सिगाङाव आंहा बयफ्रेन्ड दंखायो नाबो आंनो नोंखौ जाफाबो भाइरेल खालामहोग्रासो नोङो थांगलै नोङो हिन्जाव नोंहाबो बयफ्रेन्ड दंखायोलायनो आं नांला नोंखौ दिनैनिफ्राय थां नोङो बबेनि भुमिका बेलाय साननाय मानि जाफुङा आयै सिस मा मोखाङै आङो बिमाखौ सेबाजान न'आवबो दंना गैया आयै खाफाल मोनदा जाहैबाय आङो मा मोखाङै लायबावनांगौ जाखो आं थेवब्लाबो खेला हैफिनसै आं बिमा दे माथो नोंसो बिमा आंखौनो मा होदो बिमा आंखौनो मा होदो बिमा आं जोंफ्राय नांथारला भुमिकाखौ नांथारला आङो नोंखौ लांफैफिनबाय आं बिमा नोंखौ लांफैफिनबाय आङो फैदो थांनोसै न'आव दासोलाय मा खनसायफिनलाय फैखो दासोलाय मा लांफैफिननो फैखोसि दागाब बिमा दागाब आं फैफिनबाय ना आं नोंखौ लांफैसिगोन दागाब बिमा थ' जोंहा थांसै बिमा न'आव थांफिनसै फै आयाबो लिंहरफिनबाय फैदो फै दे मोजाङै थांफिनदो मोजाङै थाहैदोलाय फैदो बिमा फैदो आंलाय खमलाय दाजासै मोजां संसार जाहैफिनदो सोर भुमिका बेलाय थांसै दा दे फैदो थांफिनसै न'आव थांसै फैदो बिमा वेलकाम बेक माय एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड आंनि बे गोजाम बुरैजों बरायहरनाय थाबाय स्राय बरायहरनाय थाबाय नोंथांमोना नायनो हागोन गोजाम बुरैखौ लाबोफिननानै स्राय बरायनाय थाबाय नोंथांमोननिसिम न'आव सफैबाय नों माबोरै दङ सेसा लायनि थ' सेसा फैफिनबाय नै नोङो
बाजै गैयियाव बिराद गाबदोंमोन नोङो बाजै गैयियाव मा खालामदों नोङो दिनै